बड'लेण्ड टाइगार इउट्यूब चेनेलाव आं धनजिराम सेरे फिन नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। बे जाबाय 3 घन्टा जा दुलाराय बर' फरायसा आफाद एनडीएफबीपी आरो पिपुल्स जॉइंट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट बे मोनथाम आफादा लोगो नांनानै जा मोनफ्रोमबो जिल्लायाव 3 घन्टा धर्ना खालामबाय बेखौ लानानै आंनि दिनैनि भिडिअआ। बे धर्नाखौ खालामनायनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफाद एनडीएफबीपी आरो पिपुल्स जॉइंट एक्शन कमिटिनि गासै बिबानगिरि आरो सापर्टार बिथांमोनखौ आं रोजा रोजा साबायखर जासिबाय। जोंनि बड'लेण्ड रायजोनि मोननांगौनि जा आन्दोलन बे आन्दोलना जाहाथे सोलिलांबाय थायो, थाद'नो नाङा आरो बे मोनफ्रोमबो आन्दोलनाव जाहाथे जोंनि बर' रायजो बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै मदद खालामनांगौ। जुदि एनडीएफबीपी एबा एनडीएफनि सोद्रोमाफ्रा गावनि जिउखौ बावनानै जुदि बर' रायजोनि थाखाय सोमावसारनो हायोब्ला जों बर' रायजोफोरा मानो बे बड'लेण्ड मोननांगौनि थाखाय मानो दसे सम नुजानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ एनडीएफबीपीखौ आरो पिपुल्स जॉइंट एक्शन कमिटिनि बिबानगिरि बिथांमोनखौ जोङो मानि थाखाय हेल्प खालामनो हाया? जों हेल्प खालामनो हानांगोन। बिथांमोना गावबा गावनि थाखाय आन्दोलन खालामाखै, बिथांमोना गासै बर' रायजोनि जा मोननांगौ आलादा बड'लेण्ड रायजो बेनि थाखाय आन्दोलन खालामगासिनो दङ। बड'लेण्ड जुदि जायोब्ला बेयो सोरबा बिबानगिरि आफादगिरि एबा नेहाथारि सोद्रोमाफोरनि थाखायल' जाया, बे गासै बर' रायजोनि मोजांनि थाखाय जानांगोन। जों बर'फोरा बुजिनाया गोनांथि। जायफोर बड'लेण्ड बिनो हाया बिसोरखौ जेबो लेन्दा लानाङा, बिसोरखौ जेबो साननो नाङा। बुंनाया बुंबाय थाथों, माना होनाया माना होबाय थाथों, नाथाय जोंनि कर्तब्यआ मा? सासे बर' मानसि हिसाबै जोंनि कर्तब्यआ जानांगौ जोङो बड'लेण्ड सोमावसारनायखौ लांबाय थानांगोन। बड'लेण्डखौ जों बिनानै लाना फैनांगोन। जिरायना थाब्ला जों जानाय नङा। गासै बर' रायजोखौ आं गुरै खावलायो, गावबा गावनि जिउखौ बावनानै जुदि गुबुनफोरा बर' रायजोनि थाखाय आन्दोलन खालामनो हायोब्ला, सोमावसारनो हायोब्ला, नों आंहा मिटिंआव दसे सम नुजाहैनानै मानो नो बड'लेण्ड नो रेस्ट वी वान्ट बड'लेण्ड बायदि बायदि स्ल'गान होनानै जोङो मानो आन्दोलनाव बाहागो लानो हाया? मानो आन्दोलनखौ जोङो सापर्ट खालामनो हाया? सोरनिबा बुंनायाव जोङो, सोरनिबा माना होनायाव जोङो जेबो खोमा सुनो नाङा। जोंनि लक्ष्यआ मोनसेल'सो जानांगौ, बे लक्ष्यआनो जाबाय बड'लेण्ड। जेब्लासिम जों बड'लेण्ड मोना अब्लासिम जों सोमावसारबाय थानांगोन, हेल्प खालामबाय थानांगोन। दसे समनि थाखाय आन्दोलनाव नुजानानै हेल्प खालाम, अब्लानो जोंनि बड'लेण्डआ जा बड'लेण्ड जानो गोनां बे थाबैनो जागोन। ओंखायनो आं गुरै खावलायो गासै बर' रायजोआव अननानै प्लिज नोंथांमोना जेराव जेराव बड'लेण्ड सोमावसारनायनि आन्दोलन जागोन बे सोमावसारनायाव नोंथांमोना जाहाथे थांनानै सापर्ट खालामनांगौ। सोरबाफोर जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम।